रां बान्था होदों। दा बे बान्थाखौ मोसाखावरिफोरनि दैदेनगिरिखौ बान्थाखौ लांफैनो खावलायहरदों, लांफैनांगौ आरो मोजाङै मोसाबावनो आरो गोरों जाबावसो। निफ्राय आरो बिथांखौ जोङो जोंनि बेवहाय नुजाथिफैदों बिथां नेहाथारि बिनय चन्द्र रामसियारि बिथांखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायबाय, मान बावबाय। बिथाङा जोंनि मान बावनायखौ आजावना लानांगो, आफा हमना होनांगो जोंहा रायजो राजाफोरा। गोजोन्थों। जिरायनो हानाय जोंनि नोंथांमोन, आंनिफ्राय बारा गोलाव बिबुंथि गैला, थारमाने जोंहाबो समनि आंखाल, ओंखायनो जोङो समखौ नायनानै थाब फोजोबनायखौ लादों। आं आसा खालामो दिनैनि बायदि दिनै जेरै फैदों बायदि बायदि बियाबनिफ्राय एसे खम जादों आरो मोननै मोनथामसो बियाबफ्रा साब्रै साब्रैसोल' फैदों। आसलथे बिदियादि बोसोरखिया माने बोसोर बुंनो थांबा बोसोरमा जथुम्माफ्राव बुरजा फैबा मोजां जायो आरो गोबां गोबां फैबा। जोंथ' लिंहरखादोंमोन जोंनिफ्राय बाजि बाजि, नाथाय फैनो हायियाव मा बियाबफ्रा मानो गिनायबा ना खथानि रांखौ गिनानैसो फैयाखै ना माखैसो, दा मोनब्रै मोनबासो बियाबफ्रा निस्सय बिराद खमै फैदों आरो। ओंखायनो आसा थियो गुबुन बोसोरफ्राव फैगोन बोसोरफ्राव जेन लैहोर लैहोर फैनानै बिदायारि गौथुमारि मेलखौ जाफुंसार होबा जोंनि थाखाय जोबोद गोनांथार आरो जों मोजांबो बोसोन मोनलाङो बेवहाय। दा जोंहा नै गेवलां मेल दं, गेवलां मेला निस्सय जोंनिफ्राय बोसोन मोनगोन। ओंखायनो बेफोर बोसोनफोरखौ खोनासंनो थाखाय फैनांगौ आरो जोंनि मेलफोरखौ जाफुंसार खालामनांगौ। आं बारा गोलाव खालामला, बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि मेलखौ फोजोबबाय। गोजोन्थों। जै आफा बोराइ बाथौनि जै।